हेल' लोगोफोर नै दा दा बैसागो नालाय उन्दै उन्दै हान्जाफोरनि मोसानाय लोगोसेयै हमना ला बोराय बुरैफोर मोसानाय लोगोसेयै सेंग्रा सिख्ला मोसानाय लोगोसे उन्दै सबसे उन्दै थाखोआव मोसानाय माने गथ'सा हौवासा हिन्जावसाफोर मोसानाया माने फैयै फैयै जाहा न'सिम फैबाय आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय बोरै मोसायो आरोना लोगोसे ओमफ्राय माने बिसिना माने दौरिबो दंबावलायो आरोना दौरिया बोरै माने रायसङो बेखौबो आं खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर दे नायलांदो होमबा नोंसोर मोसाना बोरै मोनदो मा नाममोन नामा बनिका रामसियारि मा होनदो बनिका रामसियारि नोंनालाय रबिता दैमारि बेसे क्लासाव फरायो 7 नोंनालाय 6 बिराद मोजां मोजां बाय दिनैसो फोजोबनो हागोन खोमा ना ओइ दे मोसादो दे मा जाखो नोंसोरना मा नाममोन नामा लहित दैमारि बेसे क्लासाव फरायो 7 आव ना एकाडेमि ना बाथौ मिसन दिनै जोबगोन ना नै आसलफ्रा एकदम माने बिराद गोमो गोथां बिराद मोजां नुयो आरोना इसोर मोसानायफोरखौ नायबानो जाबाय इसोरना माने उन्दै गथ'फोर नालाय खाम सिफुंखौ माने एसेबां सुनो रोंथ'वाखै नालाय लोगोसे हमना खामफोरखौ माने दामनो हाथ'वाखै माने बिसोरो ओंखायनो माने खामा एसे गिलिर जायोना खाम सेरजाफोरा ओंखायनो माने बिसोरो माने देग्लाय बोसोरफोरावखौ माने बक्सजोंनो मोसानाय जादों आरो लोगोफोर नायलांबानो जाबाय बक्सजों मोसानायाव जेनेबा संफोराव माने कपिराइटबो जानो हागौ बेनिखायनो माने आङो दानस' होनाय जागोन माने नायलांबानो जाबाय लोगोफोर माबालै आबौ मोजां ना करन मा खालामदो नों मोसानो हागोन ना दे मोसानो होदो दे दे मोसादो मा नाम नामा जसमि ओमफ्राय टाइटेला नोंनालाय लाइमोन दैमारि आयु गथ'फ्रा नायनाय जि मोजांथार नायनाय ड्रेसफोरा जिबायदि दे बुं लाजिनाङाब्रा नोंलाय मा नाममोन नामा दनेश्वरी ओमफ्राय टाइटेला बेसेबां क्लासाव फरायो क्लास 4 दे मोसानो हाखायो दा ओमफ्राय सारा मा जाखो ओमफ्राय मा कारेन्ट साफुन जायाखै गथ'फोरा आलाय सिलाय जाजोब्बायलै लोगोफोर जुमि माबोरै मोजां दे हेलौ होनलाय दे मा नाम खोथालाय खोन्थाया मानो लाजिब्रा लाजिनाङा ना लोगोसानाव फैलायबाय बैयो जानावमोन ओमफ्राय नैबे न'सेयाव माने कारेन्टआनो माने सापर्ट जायाखैनो बर'आव ओमफ्राय मोसानाय नोंसोरनाव लाबोफिनबाय आरोना मोसानो दे होदो नायलायनोसै दुलु दालार थाबायनाय गथ'फोरनि मुरि जानाय लोगोफोर नाय कर' दाउदै मिजिं रानि ब्रह्म होदो मोसादो
Oh yeah, yeah, India ka number one. Police patrol, silence, murder, murder. Buhat happening, buhatin. Waiso na what's up, number